मेथाइ खनसोदों दाम खम केमेरा बेलाय Hi everyone, आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माबा आंखौ लरग'ग' होनबायलै माबा आंखौ लरग'ग' होनबायलै ओ भाई मारो मुझे मारो साइ लरग'ग' नुथारबाय लोमजानायमोन ना बिराद गोबाव दिनैसो खावब्लाब्ला नुजाफैलायबाय नै दिनैसो खावब्लाब्ला नुजाफैलायबाय नै स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो स' आङो दायो उदालगुरि मोनफैबाय जोबोर हारलालै नै सेंग्राफोर जों दायो टाउनाव सफैबाय मूर्ति गारहैसिगोन नै baik berea udah baik ane merla deh Udalguri Police Station ya मोजां जाबाय नै लामाया आरो साथामसो नै नायनोलाय ini dayo फैफिननायाव भिर जानो हागौ नै माबायदि मानसि मूर्ति भिर जागोन खिन्थु लामाया दायो सिलाय दंना गैयाबा बिथिं गैया सोलाथिंजासो हम लोग अभी उदालगुरी टाउन में पहुंच गया है दिनै बन्द होगोन जा तारमाने मूर्ति गारगोन नो दिनै Halo. बन्द दिनै बन्द ओइ मबेयाव लागोन दैया मबेयाव लागोन र' नोलाय नालाय पानि कार्टन नोलाय इसे लाहरबाय दा जयदालाय मिसां
कितना कितना ले जों दै बायनो ना माइदें दै कार्टन đi lần đó ơi siêu siêu được siêu được chắc hơn đây là vừa bà ơi khai là boom dah semendewan ini dia kena ni Bonda number 1 shopping ba gì mà nam lại họ nên mà phát triển đường wow mình cũng phát đường đây जोङो आंgbw सब मोनफैबाय खोमसि मेन लामा मोनबाय लामाया जोबोर मोजां मेथाइ खनसोदों दामखौ केमेरा बेलाय Come on.